खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा आं सरकारखौनो इउपिपिएल सरकार होननो नागिरदों मानोना प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि इउपिपिएलनि सासे आफादगिरि आरो बिथाङानो हाइकमान्ड बिथांनि दैदेननाय सरकारा जादों ओंखायनो जोंनि सरकारा थांनाय 2024-25 मायथाइनि फाइनान्सियेल रांबावजा बोसोरनिफ्राय जोंनि मोन बा गं 40टा समस्तियावहाय मोन 40टा समस्तियाव बियाबाव गं 40टा मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां गेवब्लां नब्लां लुनाय जादों आरो बेनिनो मोनसे जोंनि जिब्रै नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव जोंनि जा नब्लां गोसोखां नब्लां बेखौ दिनै जोङो दरजा खेवनाय हाबाफारि लानाय जादों गतिके मोनफ्रोमबो समस्तियावनो बे नब्लांखौ लुनाय जादों आरो बे नब्लां बेखेवनायनि हाबाफारिखौ जोङो फारियै गभर्नमेन्टनिफ्राय मावफुंगासिनो दङ। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।